बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। जों दिनैहाय मोनसे गोदान बिषयखौ लानानैहाय इसोरनि गाहाम रादाब एबा जों बाइबेलनिफ्राय जों सोलोंनि। बेनो जाहैबाय जिसुआ जेब्ला संसाराव दंमोन बे समाव बेहा गोबां सेलाफोर दंमोन। बे सेलाफोरनि गेजेरावहाय दिनैहाय माबोरैहाय गावनि सेला जानो लिंजेननायमोन नैबेनि बिषयै जों सोलोंनि। दिनैहाय सिमन आरो पिटर बिथांमोननि जिसुनि सेला जाजेननाय एबा जिसुआ बिसोरखौहाय माबोरैहाय गावनि सेला जानो लिंनायमोन, माब्ला समनिफ्राय बिसोरो जिसुनि उन उन थाबायफाग्रा जायामोन नैबेनि बिषयै जों दिनैहाय सोलोंनि। बेनिखायनो जों जेब्ला बाइबेलाव नायो बे समावहाय जों लुकासनि 5 बालाबनि 1निफ्राय 11 सिरियाव जों जेब्ला नायगोन बेयाव जोङो मोजाङै नोंथांमोना बुजिजासे नुनो मोनगोन। आं बेवहाय बाइबेलखौ आं फरायनो होननानै सानाखै। सानसेखालि जिसुआ बेबायदिनो इसोरनि गाहाम रादाबखौ खोन्थाबायनायाव बियो गेनेसारेत होननाय मोनसे लैथो जिङाव थांनानै इसोरनि गाहाम बाथ्राखौ बियो खोन्थाबाय थादोंमोन। बे समाव बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो एबा जिसुनि खोन्थानाय गाहाम बाथ्राखौ खोनासंनो गोबां मानसिफ्रानो बिनि खाथियावहाय थुबुर जादोंमोन। बेबायदिनो सासे गेदेर दाफा बेबो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो थाखाय एबा जिसुनि बुंनायखौ खोनासंनो थाखाय बियो होंगो दोंगो नारसेबलायनानैहाय जिसुनि खाथियाव थांदोंमोननो। अब्ला जिसुआ बे लैथोनि जिङाव जि गंनै नाव नुबाय, बे नावनिफ्राय ना सारग्राफ्रा ना हमग्राफ्रा ओंखारनानै गावसिनि जेफोरखौ सुबाय थानाय नुदोंमोन होनना बुंदों। बे गंनै नावनि गेजेराव सिमननिबो गंसे नाव दङमोन। बेबायदिनो जिसुआ बे सिमननि नावआवहाय गाखोनानैहाय बेखौहाय हागुंनिफ्राय एबा दैमानि सेरनिफ्राय बेखौ गोजानाव जावलांनो थिनबाय आरो बे नावआव गाखोनाय जे मानसिफोर, जे दाफाफोर, जे ना हमग्राफोर दंमोन बिसोरनि गेजेराव जिसुआ गावनि गाहाम बाथ्राखौहाय बा इसोरनि गाहाम रादाबखौ खोन्थादों होनना बुंदों। जेब्ला बेबायदिनो जिसुआ गावनि इसोरनि बाथ्राखौ खोन्थाखाङो, बेयो नावखौहाय गोथौआव जावलांनो थाखाय बियो बिथोन होदों आरो गोथौआव जावलांनायनि उनावहाय सिमनखौहाय जेखौ लैथोआव सारनो थाखाय बियो बिथोन होदों। जेब्ला जिसुआ सिमनखौहाय लैथोआवहाय जेखौ सारनो थाखाय बिथोन होबाय, अब्ला सिमना मा बुंफिनदों? "औ बिगोमा, जों हरसेमानि जे सारनानै जोङो एसेबो नाखौनो जों मोनाखैसै, नाथाय नों थिनबाय जेब्ला जोङो सारनोसै होननानैहाय सिमना जेखौ सारदों होनना बुंदों। मानोना दिनैहाय सिमना बेखौ बुंनायनि जाहोना मा? बिसोरो हरसेमानि खस्थ' खालामबाय, बिसोरो जे सारबाय अब्लाबो बिसोरो नाखौ मोननो हायाखै होनना बुंदों। नाथाय जिसुआ दिनैहाय इसोरनि बिसा जानायखाय, बियो फोरबो जानायखाय बेनि बाथ्राया दि सैथो आरो नंगौ, बे इसोरनि सायख'जानाय बिसा, बेनि बुंनायफ्रा गासैबो जाफुंसारोखाय बे दिनै फोथायनायनि गेजेरजों फोरबो नों बुंनायखाय जों सारनोसै होननानै बियो जेखौ सारदों। बियो जेखौ जेब्ला सारबाय, जेयावहाय ओरैबायदि ना हाबबाय होनना बुंदों। जेया जिहां जालायबाय होनना बुंदों। आरो बिसोरो जेब्ला बेबायदिनो जेयावहाय गोबांथार ना हाबबाय, बिसोरो गावसोरनि गंसे हाब्राङाव थानाय जे नावखौ बिसोरो आखाइ फायखननानै लिंहरदों होनना बुंदों। मानोना बिसोरो हमख'नो हाया जाबायमोन ना, हमख'नो हाया जाबायमोन। बेबायदिनो बिसोरनि गंनै नावा नाजोंनो गोदोहां जाबाय होननानै बाइबेलाव जों नुनो मोनो। बेबायदिनो सिमन आरो पितरा जेब्ला बेबायदि सोमोगोनां खामानिखौ नुबाय, अब्ला फोरबोखौ बिसोरो जिसुखौ होनना बुंदों, "ओ फोरबो, आंनिफ्राय थांदो, मानोना आं पापी।" मानोना बे सिमन आरो पितरा बेबायदि गावखौहाय पापी होननानैहाय बिसोरो सिमान जादों। जिसुनियाव गावखौहाय खाथियाव थाफानो बिसोरो लाजिदों। मानोना जिसुआ गोथार। बेनिखायनो जोंबो दिनैहाय पापी जानायखाय फोरबोनि खाथियाव, जिसुनि खाथियाव, इसोरनि खाथियाव जोंबो थानो समाया। नाथाय जोङो पापी जानानै दिनै इसोरखौ नागिरबाय थायो। जों इसोरजोंनो दं, गावखौनो गोथार होननानै जों साननानै लानो हागौ। नाथाय बेवहाय जों जिसुनि सेलाफोरखौ जों जेब्ला नायो बा सिमन पितरनि खोथाखौ जों जेब्ला नायो, नैबेयावहाय जों बेखौनो मोननो हाबाय, "ओ फोरबो, आंनिफ्राय थांदो, मानोना आं पापी।" बिसोरो लाजिदों। इसोरनि सेराव, जिसुनि सेराव बिसोरो गावखौनो थानो समाया होननानै दिनै बुंनानै लादों। जों दिनैहाय गावखौनो दुगानायजों आं इसोरनि बिसा, आंनाव गोथार जिउ दं होननानै गोबाङा दिनै बुंनानै लायो। नाथाय इसोरा मानसिखौ दिनैहाय मा हास्थायदों?
बा मानसिया इसोरनि नुनायाव जिसुनि नुनायाव फोरबोनि नुनायाव माबायदि जानांगौ नैबेयावहाय जों मोननो हायोना आं पापि जानायखाय आंनिफ्राय नों गोजान जादो ना आं गोथार जाब्ला आं नोंखौ बरायनानै लानो हागौमोन नाथाय आं दिनै पापि जानायखाय आंनियाव थानो नों समाया फोरबो होननानै जों साबेसे बुंनानै लानो हायो दिनैहाय आं बिनिखायनो पबित्र जानि गोथार जानि अब्लासो फोरबोखौ आंजों लोगोसे थादो होननानै जों बुंनो हागोन जों दिनैहाय गोबां मानसिफोर दंना जों पापि जानानै इसोरखौ गावनियाव लुबैयो जों पापफोरखौ सिमान लायालासिनो फोरबोखौ जोंनियाव लुबैयो जोंनि दाय पाप आरो गोरोन्थिफोरखौ जों निमाहा बियालासिनो दिनैहाय फोरबोखौ जों गाबज्रियो अब्ला जों इसोरखौहाय जों माबोरै मोननो हागोन नोंथांनि जिबनाव इसोरनि अननायखौ जों माबोरै मोननो हागोन नोंथाङा एसे साननानै नाय बेबायदिनो ना मोननायखौ नुनानैहाय सिमन आरो पिटरनि लोगोफ्रा सोमोनांदों होनना बुंदों सोमोनांदों बेबायदिनो सिमन आरो पिटरजों लोगोसे सिमन पिटरनिनो लोगो जेबेदाइनि फिसाज्ला जाकब आरो जहनाबो बिसोरजों बे ना हमनायाव दंफायोमोन होनना बुंदों बिसोरबो सोमोनांदों जिसुनि बुंनाय बाथ्रायाव बिसोरो साबनानैहाय लाख'नो हायै नाखौहाय जिहां जालायनाय नाखौहाय गोदोहां जालायनाय नावखौहाय बिसोरो दिनैहाय नुनानै सोमोनांदों इसोरा फोरबो जिसुआ दे इसोरनि फिसाज्ला नैबेयाव जों फोरमानखौ मोननो हायो जिसुआ दे गासैखौबो मावनो हायो जों बेयावहाय दिनैहाय मोननो हायो जेब्ला सिमन आरो पिटरा बेबायदि सोमोनांनानै गिबाय अब्ला जिसुआ बेखौहाय बुंफिनदों अ सिमन दानिफ्राय नोङो ना हमबावनाय नंलिया नोङो मानसि हमग्रा जासिगोन होनना बुंदों सिमनखौहाय इसोरा जिसुआ गावनो लिंदों बेयो गावनि सेला जानो लिंबाय नोङो दिनैनिफ्राय ना हमबावनाय नंलिया होननानै बुंदों आंनि सेला जासिगोन जिसुनि सेला जानो मोनसिगोन नोङो दिनैनिफ्राय ना हमनायखौ गारनानैहाय आंनि उनाव थानानैहाय फोरबोनि मेन्दा लावखार जासिगोन होनना बुंदों मानसि हमग्रा जासिगोन होननायनि ओंथिया नैबे ना सुबुं माहारिनि पापनिफ्राय गहोजानायाव लाबोग्रा पापनिफ्राय उदांस्रि होग्रा सासे सेला जासिगोन होनना बुंदों जाय सेलानि गेजेरजों फैयोब्लाना इसोरनि गाहाम रादाबखौ मिथिनो हागोन जिसुनि अननायखौ मोननो हागोन नैबेबायदि सेला जिसुआ लिंबाय बे समनिफ्रायनो सिमन आरो पिटर लोगोसे बिसोरनि माखासे लोगोफ्रा गावसोरनि बे गासैखौबो गारनानैहाय जिसुनि उन थाबायदों होनना बुंदों अनलायग्रा लोगोफोर जों दिनैहाय साननानै नायदो जोंहा दिनै संसाराव मबे मोनसे बुस्थुखौ जों गारनानैहाय जिसुनि उनाव जों थाबायनो हादों आंहा थाखा दं फैसा दङ गारि दं मटर दं होननानै दिनै जों बेखौ मोनसेबो जों दोननानै इसोरनि उन थाबाया जों मोनब्लासो इसोरनि उनाव थाबायगोन होननानै जों गोबाङा दिनैहाय साननानै लायोना आंनि साननायफ्रा जाफुंनायनि उनाव जों जिसुनि उनाव थाबायगोन बा जिसुनि बोसोनफोरखौ आं मानिगोन जिसुनि आगानफ्रोमबो आङो दावगालांगोन होननानै सानोना जों दिनै गोबां मानसिफोर दं दिनैहाय गिर्जाफ्राव थाङाना इसोरनियाव बिनायखौ मोनाब्ला जिसुखौहाय इसोरखौहाय बोराबो जों माबोरै मोनगोन जों मोननोखौल' जों सेस्था खालामो नाथाय इसोरनि थाखाय आं माबा मोनसे होनो हादों नामा जों बेखौ माब्लाबाबो सिन्था खालामा बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर दिनैहाय जों सिमननि खोथाखौ जों मोननो हादोंना बियो गावनि गासैखौबो दंनाय मानिखौ नागारनानै जोंनि जिसुनि उन थाबायदों बियो सेला जाबाय होनना बुंदों दिनैनिफ्राय दानिफ्राय नों आंजोंहाय मानसि हमग्रा जासिगोन होनना बुंदों जाय खामानिनि गेजेरजों सुबुं माहारिनि गोजोननायखौ बियो होनो हागोन पापनिफ्राय गहोजानायखौ बियो होनो हागोन नैबे खामानियाव दिनैहाय सिमना आगान सुरदों जों दिनै साबेसे दिनै इसोरनि थाखाय गावनि दंनायफोरनिफ्राय माबा मोनसे एसे जों नागारनानै फैनो हादों जों दिनै साननानै नाय बेनिखायनो आं दिनैहाय बे समाव खावलायदों जायफ्रानोखि इसोरखौ दिनैहाय मोनबाय इसोरनि अननायाव मोनबाय रंजानायखौ मोनबाय बे रंजानाय गोजोननायखौ आंनि थाखायल' नङा सुबुं माहारिनि थाखाय जोंनि न'खराव जोंनि समाजाव जोंनि हादराव जों होलांनो हागोन नामा इसोरनि गाहाम रादाबनि गेजेरजों गोबां सुबुं माहारिफोर जायफोरनोखि दुखुआव नांथाबनानै दङ गांनायाव उखैहाबनायजों बिसोर भुगिनांनानै दं बिथांमोननि जिउआव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ होनो हागोन नामा जों बेखौ सेस्था खालामनि बेनिखायनो दिनैनि बे गुसुं रावनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानबाय जों दिनैहाय इसोरखौ मोनबायब्ला फोरबो जिसुखौ मानिग्रा जाबायब्ला जों बिनि सेला जाबायब्ला जोंबो मानसि हमग्रा जानिना बिनि ओंथियानो जाहैबाय जोंबो फोरबोनियाव गुबुनखौ जों लाबोनि मानोना बिसोरबो जिउआव गोजोननायखौ मोननाय बायदि संसाराव थानाय समावबो बिसोरो मोदोम हिसाबै रंजानायखौ मोननो हानाय बायदि गोजोननायखौ मोननो हानाय बायदि न'खराव अनलायनायखौ मोननो हानाय बायदि बेखौनो मिजिंथिबाय इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों आमेन